रागासो जोंबाय आं मास्तिनि मालाय सिख्लाफोरा बिबार दे चकलेट दे फुथुला दे मानिलायगासिनो दङ आंहा मा दे मानिनांगौ आंनाथ' सानफ्रामबो ओंखाम संनाय दे थोरसि लथा सुनाय दे मोसौनो दै दौहैनाय दे मोसौ लायनाय दे बेल'सै दाउखा खिला जानाय खाफावसायनो बहा थांनोलाय दुमफाव आंनि अनजाथाव थैनो थांनो नागिरदों आं थैनो थांफानो नामा थ हामगौ नामा दुमफाव बिदि बुंनो हामालै हामा नुवाखै नामा मोसौ लायनायखौ मोसौखौ नुखानानै बहा थांनो होननानै सोंबावो अमरुआ मेगनखौ थाफ्लियावसो लादोंबा सन्थला खाफाल गैला ओमफ्राय अना खानानै दुमफाव बेबायदि मोसौ लांलाय लाबोलाय समायालै सिख्ला मानसिफोरखौ होमबा सिख्ला मानसिफ्रा समायाबा नोंनो फुंनि मोनानि लांलाय लाबोलाय खालामनानै होदो आरो नोंनि गोसोआव जायगा होग्रो मा बमब्र खुज बिनाय जादों नामा नोंनि गोसोआवसो थानो होननानै पारमिसन लादों दा बेखौनो खुज बिनाय जाबाय आंहा दाबो नोंनि फोथाय खेबस' खालामनायखौ गोसोआव दं मिथिबाय बमब्र अमाखौ आंनो होबा होनानै अमाखौ खावनानै जाफिनग्राया बुथारग्राया सन्थला फिननायखौ हो दुमफावनो साजाखौनो मोनखाबाय माथो आंलाय दुमफावजों दुम जानानै आं नङालै दुमफाव सन्थलाजों अमा राजाजोंसोमोन जाबायब्रा दुमफाव थांखांनाय बाथ्राफोरखौलाय मानो बुरखांफिनबाय थायो जोंहा भेलेन्टाइन दे खालि बेरायनो थांगोन दै खार गैया नोंजों बेरायनो थांनो मोनै गामाखै आं जोंहा बेरायनो थांगोन ना बेसर बारियाव दुमफाव सानैजों फट' खेबलायगोन सन्थला बारा जाबाय दै हगार नोंसोर बायदि जाबोर जाला मानसिफोरजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा बे अमानि स्ट'रिखौनो दाबो बावगारनानै दुमफावआ जेव अमाखौनो 10थासो हैगोनलां एबारबा हले भेलेन्टाइन दे फालिनो मोनाखै बयबो भेलेन्टाइन दे फालिबाय थायो फट' होनानै फेसबुकआव पस्ट होलायलायबाय थायो आंबो बिदि होनो गोसो जाबाय गैया दुमफावसो नायफिनजाखालानो बेलेग सिख्लाफोराबोथ' नायफिनखायानो मा खालामबावगोन आं दा आंथ' मा बुस्थुलै भेलेन्टाइन देया मा फेस्टिभेल बियो मा हारिनि थाखाय बेलाय हारि हुरिनि जेबो गैया जायखिजाया मोजां मोनलायनायनि अनलायनायनि साननोलै सान जोनोम साननो थुदो होमबालाय बहाबाफोर सिख्लाफोर मोनोबा नायग्रोनोसै सन्थला दैमायाव साम' नागिरनाय बायदि मोनदों नामा खनबानो मोनब्रबनाय ना गुरनाय बायदिखौनो मोनबाय आं नागिरनोसै दुमफाव नुबायना हनै अमा राजाखौ माबोरै खाफाल हमनानै दुखु जानानै दङ नोंहा अमा राजाखौ मिनिनोसो ओंखारदों आरो रागासो जोंनो ओंखारदों खालि अमा राजा थैनो थांखालि अमा राजाखौ बासायनो थांबाय उल्था आंखौसो गारनानै थांबाय बियो मोसाखौ गिनानै नुबाय अमा राजानि आखला बेसेबां गाज्रि दुमफाव पता है आपने माँ को मत सिखा माहाय अमा राजा आदार मोनजायाखै नामा दिनै आरो नोंनाथ' आदारा थास' रुनायसो नङा होमबा सोमस्रि नोंहा मा जादों आं दुखु जादों आं गाबदों मिनिदों रंजादों बे आंनि गोसो नोंहालाय बुंनो मा दरखार आंनि गोसो खुगाया मा फैदों बेखौनो आंबो बुंगोन आरो दुमफाव नोंहा माबा बुंनो दंबावो नामा नोंल'सै जावनो आंखौ नोंखौ आरो मा बुंबावनो अमा राजा दुगामारा नोंनि बिदि आखलखौ नुनानै अनखांहांसो मोनबाय आं नोंखौ जेबो बुङा डाइरेक्ट एक्सनसो लाखानो लुबैखायो आङो जोला जोसि बुला बुसियावसोखा आंना गोदनाखौ मुस्रायना होआ माने दुमफाव सोमस्रि मा होननाय जादों बेलाय सोमस्रि नों इसिबां सोलायबाय साननैसोआवनो सोलायबाय नोंथ' गोदोनि बायदि सोमस्रि नंला माथो बे सोमस्रिया बेलेगसो जाबाय माथो सोमस्रिया सोलायबाय बे सोमस्रिया गोदोनि सोमस्रि बायदि नंला मिथिबाय आंनि गोसो गोरबोआव अननाय निमाहा होनाय मोजां मोननाय जेबो गैला मिथिबाय अमा राजा आं अननाय मोजां मोननाय निमाहा होनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बख्ल'नानै अन्थाइसो सोनानै लाबाय आं अन्थाइ बेनिखायनो आंनि गोरबो गोसोआ दाना अन्थाइ बिखा बायदिसो गोरा मिथिबाय आरो दिनैथ' समायखिरा दे प्रमिस दे बेनिखायनो आं दिनै प्रमिस लाबाय नैबे सोमस्रिया दिनैनिफ्राय दानिफ्राय अहंकारि दुगिमारि देलाय मोंग्रि थङालि जासिगोन आं अमा आदार होनो टाइम जाबाय माबाथ' अमा राजा साला कर्मा इज बेक आरो दुमफाव ना माबा मोनसे बुंनो दङबा बुंनानै लाखा अमा राजा नैबे दुमफावखौ सिनायाखैदां नैबे दुमफावआ दुर्बल मानसिजों जुजियाथ' गोहोगोरा मानसिजोंसो जुजियो ओरैबायदि जावलांबायना नोंसोरो बेबायदि मानसिफोरजों आं जावजानो हाया दिनै बे अमा राजाया समायखेरा लाबाय जेरै आंनि दुखु दाहाखौ नुनानै नोंसोर मिनिदों इनसाल्ट खालामदों नोंसोरखौबो साफा आङो सान्थि थानो होआ आं हांखौनो लानो होआ नोंसोरखौ साफ्रोमखौबो दिनैनिफ्राय दानिफ्रायनो आं नोंसोरखौ मोजाङै थांना थानो होआ बेनो जाबाय आंनि अमा राजानि बयनिबो खाजानि समायखिरा बिराद जाबाय अमा राजा दुखु दाहा खालामबाय थानाय एबार मालायखौसो दुखु होगोन नैबे अमा राजा फान्था गेलाया
सन्थला भेलेन्टाइन डेनि थाखाय बिसोरखौनो बुकिं खालामसै नामा? हागोनसै बुकिं खालामनो। दावसो बेलाय हनै सेंग्रा सानैजों खोन्थाहरगासिनो। माथो जोंथिं नाहरलायदोंलै? आरो बिसोरथ' जोंनि क्लासनि सिख्लासोलै। औब्रा सन्थला नोंजों सिख्लाफोरा फरिखा समाव ज' थाफाबाय थायोमोन ना इसोरो। बेबो उनथिं सासे सिगांथिं सासे आगदाथिं सासे आगसिथिं सासे आवग्रिजोबना लाखायोमोनलै माथो सन्थला। लोखिसारा लुबै सुलि सिख्लाफ्रा फरिखा समावल' पात्ता होयो आंखौ, फरिखा जोबखांबानो गैया। एग्जामावल' आंजों बाथाब एग्जाम हलनिफ्राय ओंखारबानो आंजों गैलाबो, आंखौ सिनायलाबो। बेनिखायनो बुंदों बांद्राय फरायबाय थाबाबो सिख्लाफ्रा नायफिनालै मिथिबायना। बेनिखायनो गेजेर स्कुलफोरनिबो बां मारिनांगौ मिथिबाय, जोंफोरबायदि जानांगौ। साला सन्थला नों निउटननि गासैबो फर्मुलाखौबा मिथिजोबगोन, खिन्थु सिख्ला फथायनाय फर्मुलाखौबा मिथिया नों। साला सन्थला खाफाल जिला जावदों नामा आंखौ? जावनोल' जावलाय जावख्लाय सुख्लाय सुख्लाबजोबगोन आं नोंखौ। जाबाय सिख्लाफोरखौ माथो हरदो एसे, नोंसो हायो। एहेम जारौमोन। जारौ मेगन फिथाइया गगोन, एसे लासै नायब्रा, एसे लासै नाय। मा नांगौ नोंसोरनो? बिबानो मोननाय बुस्थुबाथ' बिनानै लासिगौमोन। मोजाङै बुंहाय, मोजाङै बुं। ओमफ्राय बहा थांनो नागिरदोंमोनलै जारौमोना? जों जेरावखि थाङा, मानो नांगौ नोंसोरनोलाय? मोजां सोंबाबो मा गोराल'लै। बाल सिख्लाफ्रा दानथां सोबा गारगोनलै आं। सोबा नागिरदों? एफा मोजां सोंदों आं, बहा थांनो नागिरदों। बे सोंनायनि फिननायखौ मोजाङै होनो हाया नामा? मा गोरालाय, माखौ लाना इसिबां दुगि? जोंनि गोसो। जोंनि गोसोसोना? होमबा आंनिबो गोसो। सोंबायानो थागोन आं। सिख्लाफोर बहा थांनो नागिरदों खोन्था। एसे गुरै रायलायोब्रा बुमब्र, सिख्लाफोरजोंनो इसिबां गोरा नामालै? सिख्लाफोरनि गलाम नङा आं। सिख्लाफोरखौ मोनबा ओमफ्राय मोनाबा थाबाय बिसोरखौसो गोदै बुंनानै आं माखौबा बिसोरनि सिगाङाव थानो। आच्छा जारौमोन, बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय? जोंखौबो लांफा। जोङो पातालपुरियाव थांनो नागिरदों, थांफानो नामा? मा गिलु बालु पातालपुरियावसो थांनो नागिरलाबायखोलै? दालाय मानोथो गिदों? दालाय मानो गिदों? साइस गैया बाइस गैया दुगिगि ओंखारलां दानो। नोंसोरनो ओंखारलां, नोंसोरखौ सिगां जों बेयाव दंफैखायो, जोंहा लोगोफोरखौ नेगासिनो। एसे गोरा सोबानो सुगोबायलै आं। बुमब्र भेलेन्टाइन मानिनांगौ मालै रागाल' बोरो हेगा मानसिया आं एसे रायलायनि। नोंसोरथ' आंखौ सिनायखायो, आं सन्थला, जोंथ' एखे क्लासनिनो। मा खालामनांगौ जों दा? नोंखौ फाजि एवना जानांगौ नामा? माने भेलेन्टाइन डे खालि थारलै, बेनिखायनो सासे भेलेन्टाइननि गोनां जादोंमोन। सब बुस्थुखौनो होजोबगोन आरोना जोङो। चकलेट होगोन, बेनिफ्राय मा होनदोंमोनलाय बेखौ, रज होगोन, फुथ्ला होगोन, गासैखौबो होजोबगोन आरो। माथो नों किसबो होगोन? होथारनांगौबा बेखौबो होगोन, हागबो खालामगोन। बिदि लामा नायगिरब्रबबानो भेलेन्टाइन मोननाय? गांजेमा थुदो थांनोसै होमबालाय। आंनि लोगोखौ बुनानै सोबाना नोंसोरो बेबायदि थांनो मोनगोन? थांनो मोना। नोंसा नोम्फानिना नोंसा नोम्बौनि लामा बेलाय जे थांनो मोनलायलायो। आबौनि आबौ नुना गालांनाय आल्टि सन्थला नाम निमाहा बि। थार जागायखै मिथिबाय? निमाहा बिनो खोन्थाबानो बिनो। सिख्लाफोरखौ एदावना नायनानै जिबौनि खुगायाव आखाइ होनाय मिथिबायना? दा एदावना लाखा जोंखौ। थांनो होदोलै बुमब्र, थांनो होदो। सन्थलानि खाथिराव, लोगोनि खाथिरावखौ नोंसोरखौ हगारबायलै आं, नङाबा नोंसोरखौ सोबबाजोबनानै आसि थाइबानो दाहु दोनगौमोन आं। ओंखारलां जल्दि। गोजोननाय थाबायलै बुमब्र नोंनिसिम। माथोलै बेफोरबायदि लोखिसारा सिख्लाफोरनि खाथियाव गंग्लायनानै थायालै आं। इसिबां दुगिना गोसोसो जासिदों दा जोंलाय, अननायसो जासिदों। बिदियावनो इसिबां दुगिनाय बिसोरो। आंनोबो सिख्ला नांलालै दिनैनिफ्राय, लोगोआनो मोजां। ब्रा सन्थला खाफाल जिला, आं सानो बुहुमाव जायहा बेस्ट फ्रेन्ड दं बिजों समान धोनिसिन सुखिसिन सुबुं रावबो गैया होननानै। मानो होनोबा थार लोगोखौ
एकदमबारे हाजार बार लाख बार नागिरबाबो मोना मिथिबाय बेखौ खाफालजोंसो मोनो मिथिबाय खाफालजोंसो बेनिखायनो आं लोगोखौनो बांसिन मोजां मोनो मिथिबाय जायहा लोगो दं बेहा गोहोबो दं सुखिबो दं गोजोनबो दं पावारबो दं लोगोफोरालाय मेरलागायदों दं थाम्फैफोरबायदि जेव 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 किन्तु होननाय मोनसे राव दङ ना जेरै बांद्राय लोगो थानाय माने दुश्मनबो बारा जानाय नङा होमबा बेनिखायनो लोगोआ सासेल' थानांगौ बेबो एकदमबारे स्ट्रं जानांगौ 100 जन 1000 जननि सायाव भारी जानाय लोगो मोननांगौ मिथिबाय जेरै नों आरो आं दोस्ती हम नहीं तोड़ेंगे आं रोङालै बेखौ बात दे फार में जाए प्रमिस दे चकलेट दे किस दे हाग दे भेलेन्टाइन दे थु जोंहा लोंहैलानोसैलाय बाजिनि गलायाव आच्छा बेटाफोर नोंसोर बेयावसो दं र नोंसोरनि खिथुआव अर लगायनानै खर'आव दै गुदुं दुंहोगोन आं नोंसोरखौ नायबाय था दे बेसेबां खुसि जायो जानानै लाखा गाबोननिफ्राय नोंसोरनि उल्टि गिन्थि सुरु